लोगोफोर नोंथांमोननो आङो भिडिअ लाबोथाराखैमोन दिनै बे चेनेलाव बहुत दिननि उनाव भिडिअ लाबोदों आरो बेवहाय नोंथांमोननो आङो मोनसे सासे गेदेमानि बाथ्रा बुंनो थाखाय फैदों। बे गेदेमानि डिटेल्सनि सोमोन्दै आं बुङा, नोंथांमोना बयबो बिथांखौ मिथिखागौ। नाथाय बिथांनि बाथ्रा बुंनायफोरा प्राय बिथाङा जि खुगानिफ्राय ओंखारो, बिथांनि खुगानिफ्राय जि ओंखारो बेयो प्राय रियेलिटि जानायखौ जों नुगासिनो थायो। बेखौ जोङो कइन्सिडेन्स होनगोन ना मा होनगोन मिथिया, नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे वेस्ट बेंगलाव बे बाराव ममता दिदिनि पार्टिया जेनगोन आरो मदिनि जि फामे बिबार बेयो बास जागोन। डेट मिन्स बिजेपिनि फामे बिबारा एनडिएनि फामे बिबारा बास जागोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन आरो बेबायदिनो दिनै जों मोगथाङाव नुनो मोनदों। स' बिथाङा सम सम गोबां रोखोमनि भबिसतबाणि खालामबोदों आरो प्राय बैफोरो जानायखौ जों नुदों। स' बिथाङा मा बुंदों जे बेवहाय बे बाराव एनडिएनि सरकार फैगोन बुंदोंमोन बिथाङा, दिनै बेबायदिनो जाबाय। आरो बिथाङा मोनसे गिलु बालु बाथ्रा बुंबावदों, बे जाहैबाय पाकिस्तानखौ लानानै। आरो बे बाथ्राया जाहैबाय मा, बेलचिस्तान आरो सिन्ध प्रभिन्स, पाकिस्ताननि सिन्ध प्रभिन्स आरो बेलचिस्तान, बे बेलचिस्तान आरो सिन्ध प्रभिन्सआ फिउचाराव इण्डियाजों फैनो थांगासिनो दङ आरो पाकिस्तान अकुपाइड जम्मु एन्ड काश्मीर पिअके बा पिअके बेबो इण्डियाआव फैफिननो थांगासिनो दङ। आरो बिथाङा हिन्दु राष्ट्र, हिन्दु हादरखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बा बुंगासिनो थायो बिथाङा, बे जाहैबाय मा, जुदि नेक्स्ट इलेक्सनाव भारतनि सुबुंफोरा 370 जुदि एनडिएनो बिजेपिनो होनो हायो, 1 मिनिटनि गेजेराव हिन्दु राष्ट्र फोसावगोन। बबेखानि बेवहाय राजनितिक बा राजखान्थियारि गोसोबो थानांगोन, इस्सा सक्तिबो थानांगोन, बेखौ बिथाङा बुंदों। स' बिथाङा बुंदों जुदि 370 होनो हायो बिजेपिनो बा एनडिएनो, अब्ला थारैनो इण्डियाया हिन्दु राष्ट्र जानायनिफ्राय रावबो होबथानो हानाय नङा आरो पाकिस्ताना जोबोर थाबैनो थुख्रा थुख्रि जानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थायो, पाकिस्ताना जोबोर थाबैनो थुख्रा थुख्रि जानो थांगासिनो दङ। आरो बेबादि जायोबा सिन्ध प्रभिन्सआ इण्डियाआव जइन जानायनि पुरा चान्स दङ। आरो बेलचिस्ताना जुदि इण्डियाजों दाजाब जानो गोनां जायोबा, सिन्ध प्रभिन्सआ दाजाबग्रोनांगोन, खारन सिन्ध प्रभिन्सखौ बारनायनि उनावसो बेलचिस्ताना फैगोन। नङाबा डाइरेक्ट जुदि बेलचिस्ताना इण्डियाआव जइन जानो गोनांबा लैथोजोंसो कानेक्सन जानांगोन, आरब लैथोजोंसो, गुजरातनिफ्राय। बेनिखायनो सिन्ध प्रभिन्सआव जिहेतु हिन्दु सुबुंनि अनजिमायाबो बहुत दङ, स' सिन्ध प्रभिन्सआ उदांस्रिनि समाव सिन्ध प्रभिन्सखौ जुदि इण्डिया लाखिनो हानायमोनबा दिनै बेलचिस्तानावबो इण्डिया मा जागौमोन, ओरैहाय माने सुबिदा जागौमोन, एडभान्टेजआ थागौमोन। नाथाय सिन्ध प्रभिन्सआ गेजेराव फैनानै होबाय, जायनि जाउनाव दिनै बेलचिस्तानाव माने बेलचिस्तानखौ इण्डिया खायसे बिथिङाव पाकिस्तानखौ एसे टेनसन होनो थाखाय जेसेबां जेरै मावनांगौ बेबायदि हाया। स' पाकिस्ताननि बाथ्राया बेनो, पाकिस्ताना दिनै मोनबा थुख्रा थुख्रि जायांनाय मोनसे थासारियाव दङ, बेखौ नोंथाङा बयबो मिथिगौ। पाकिस्ताननि हालोदा जोबोद गाज्रि। बिनिखायनो बिथाङा बेबायदि भबिसतबाणिखौ गोदो गोदायनिफ्रायनो बानायबोनायखौ जों नुदों आरो बिथांनि मोनफ्रोम बाथ्राया मोनसे ना मोनसे मोगथां जानायखौ जों नुदों। स' जगत गुरु रामभद्र आचार्य बिथाङा मोनसे इउनिभारसिटि बानायदों हेन्डिकेपफोरनि थाखाय, माने बिकलांफोरनि थाखाय बा दिव्यांफोरनि थाखाय। बिथांनि इउनिभारसिटिनि नामा जगत गुरु रामभद्र आचार्य हेन्डिकेप इउनिभारसिटि नामा बेबायदि आरो, तुलसि पिटआव बानायदों बेखौ, तुलसि पिटआव। स' बिथाङा सासे जोबोर गिदिर गुरु, इण्डियानि साब्रै जोबोर गेदेर गुरुनि मादाव बिथाङा सासे। बर्थमानाव बिथांनि एजआ 76 सामथिं जाबाय। स' बिथांनि डिटेल्सखौ आं बेवहाय बुङा। स' बिथांनि डिटेल्सखौ बुंनाय माने जायफोरा हिन्दु धोरोमखौ बा हिन्दु बा सनातनखौ बांद्राय मोजां मोना, बिथांमोना गाज्रि मोननो हागौ, बेनिखायनो आं बांद्राय बुंला बिथांनि सोमोन्दै। जायखिजाया जे ममता बेनार्जीनि थासारिखौथ' नोंथांमोना नुदों। स' ममता दिदियादि बहुद माने अख्रा, बेखौ जों हमनो हादों आरो बिथाङा 15 बोसोर सासनाव थानानै दिनै हरखाब बे गादिखौ नागारनो गोनां जानायाव बिथाङा जोबोर गाज्रि नांदों गोसोखौ गावखौ। नाथाय बे डेम'क्रेटिक कान्ट्रि बिथाङा हगारखानांगोन। स' जगत गुरु रामभद्र आचार्यनि बाथ्राया जुदि मोगथाङाव जायोबा इण्डिया थारैनो फिउचाराव हिन्दु हादर जानो हागौ। स' बे सुबुं, गेदेमा सुबुंनि सोमोन्दै नोंथांमोना इन्टारनेट थांनानै विकिपेडिया थांनानै नायबानो मिथिगोन आरो बिथांनि गोबां भिडिअ नुगोन नोंथांमोना। बिथाङा ओरैबायदि सासे पार्सन, ओरैबायदि टेलेन्टेड सासे मानसि। बिथाङा दिव्यां जानो हागौ, नाथाय बिथांनि जि मेम'रि पावार बे बहुत स्ट्रं। बिथाङा माने माखासे गेदेर बिजाबफोरखौ, गेदेर बिजाब जेरै भागवत गितानिफ्राय लानानै बहुत उपनिषदनिफ्राय लानानै महाभारत रामायणनिफ्राय बिथाङा मुखास्थ' दं ब्रेनाव। आसरित धरननि टेलेन्टेड पार्सन।
आरो बिथाङा मासे श्लकखौ ओरैनो बुंजोबनो हायो आरो बिथाङा बहुत डिग्रिधारि सासे सुबुं गोबां साननो हागौ बे फरायनाय नङा नाथाय बेबायदि नङा बिथाङा राइटारबो खन्थाइगिरिबो सिंगारबो फिलसफारबो दार्शन सब माने साइन्सनि बादै आरो साइन्स बेकग्राउन्ड बादै बिथाङा सब आरो बिथांनि मोनफ्रोमबो बाथ्रा बुंनाया दिनैसिम मिस्टेक जाफेराखै मा सरि ना